हेल' लोगोफोर खुलुमबाय फिन खनसेबाव आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायहरनाय जाबाय नै जों दायो गुवाहाटीनि सिरियाखानायाव दंफैयो आरोना लोगोफोर दिनै बहुद माने गोबावनि उनाव जोङो जुनारफोरखौ नायलांसै आरोना लोगोफोर नायलांबाय थादो बिदिब्ला नोंथांमोनाबो आंजों लोगोसे फैदो बिदिब्ला लोगोफोर बियो मोदैमोन आरोना गुदुं सिङावसो हाबनानै दं नै ओंखारबोआखै जा गिदिरमोन आरोना डाइरेक्ट बाहेरायाव ओंखारबोनायबाथ' मोजां नुगौमोन गुदुं सिङावसो हाबनानै दं नै खाथियाव मोजाङै नुवा बिराद गिदिर आरोना मोदैया लोगोफोर मैया गिदिर गिदिरथार खुस्ला खुस्लि जिरायनानै दं आरोना मैया नै बै नै आदार जादों आरोना नावद्रायावहाय आदार जादों बिसोरो आरो नैबे जाबाय जिरायनानै दं आरोना गोबां दङ बेवहाय जिबौ दं आरोना जिबौ दं बेवहाय नैले मानलागासिनो ना बैनो आरोना जिबौआ लोगोफोर बेहायबो जिबौ दं आरोना उन्दुनानै दं जिबौआ बेबो जिबौ आरोना लोगोफोर उन्दुनानै दं बिबो गोलावथार जिबौआ नै नेरा थैनाय बायदि उन्दुनानै दं आरोना जिबौआ जा गोलावखा हनै नायदो लोगोफोर औवा गुदुङाव हाबनो नागिरदों आरोना लोगोफोर नेरा मानलागासिनो दं बावबो जिबौ दं नै लोगोफोर फिथि जिबौ नेरा आरो नैयावबो दं बे अजगर नामा अजगर जिबौ नै लोगोफोर जा गिदिरखा अजगर जिबौ लोगोफोर नै आरो हरैबो मासे दंबावो आयु जि गिदिरखा नायलाय हरै थानाया बेबो मासे बाव ओरैबायदि गिदिर आरोना अजगर जिबौ बेबो लोगोफोर बेयो जाबाय गुफुर जिबौ आरोना लोगोफोर दिनैसो फार्स्ट टाइम नुफेरदों आं गुफुर जिबौखौहाय मोगथाङाव नुवाखैमोन दिनै नुबाय आरोना लोगोफोर ग्लासनि सिङावहाय सोनानै दोनदों आरोना बेयावहाय गोसोम मोसा दं आरोना हरैबो दङ नैरा बेयो गोसोम मोसा आरोना सैमा बायदि नुयो आरोना लोगोफोर नै ओरैबो दं गोसोम मोसा नुफेराखैमोन दिनै फार्स्ट टाइम नुबाय लोगोफोर बेवहाय जलस्थि दं आरोना बैलाय दैयावहाय गेलेबाय थादों दुगैबाय थादों नै गोजोमनानै दंथारो दैयाव ओइलाय लोगोफोर बेवहाय मोसा दं आरोना मोसा फाख्रा नै नेरा बे जाबाय मोसा आरोना मोसा बियो बायदि आजादि उन्दुना दं नेरा लोगोफोर माने गाबज्रिबाबो जेबो खेल खालामखाया आरोना लोगोफोर जोङो दस्रा जिब जुनारखौहाय नायनोसै आरोना मोसा नायखांबाय जोङो मोसाखौहाय नायखांनानै आरो गुबुन नायहैलायनोसै जों दायो मोसा नायखांबाय आरोना मोसा नायनानै आरो गुबुन जिब जुनारफोरखौ नायहैलायदोंसै आरोना लोगोफोर गोसोम मुफुर आरोना लोगोफोर नै लहानि गोजौआवहाय गाखोनानै दं आरोना नै बे जाबाय गोसोम मुफुर मानसिफ्रा बयबो भिडिअ लादों फट' खेबदों नै हासबेन्डआबो जोंनिया फट' लादों भिडिअ खेबदों आरोना आरोबाय गुदुंनिफ्राय जा गिदिरखा आरोना नैबे मुफुरा ओरैबायदि गिदिर नै मासेयाथ' गोजौआव गाखोनानै दंबाय थायो नै बिराद गिदिर आरोना लोगोफोर नेरा बियो ओरैबायदि गिदिर आरोना गोसोम गिलु बालुथार नै खाथियाव फैथारबाय नै बे गुदुङावनो थायो आरोना बिसोरो नेरा बिसोरनि थाग्रा गुदुं बानायनानै होदों गुदुं माने दन्दर आरोना बेयो दन्दर आरोना लोगोफोर दस्रा साइडजों मोखां जानानै दं मोजांखौ नुवाखै आरोना लोगोफोर नेरा बे जाबाय एन्जर ना जाबाय सिगुन दाउ आरोना लोगोफोर नेरा गोजौ बानानै दङ नै सिगुन दाउ बेयाव सिगुन दं सिंह दं आरोना लोगोफोर उन्दुनानै दं बैलाय एसे गोजानाव उन्दुनानै दं आरोना लोगोफोर नै उन्दुनानै दं हरैबो दं नेरा मासे बै गोजानाव मै आरोना बेफोरो मै बिराद बुरजा मै दं आरोना बेवहाय
नाथाय गासिबो फिसा फिसा जोब मैया नेरा बिराद बुरजा मै दं नै गाहायाव दं आयु जि बुरजाखा नै आदार जादों मैफोरा हरैबो दं बिराद बुरजा दं बेयावबो मै दं आरोना लोगोफोर जा बुरजा मै आरोना बेयावहाय नेरा गांसो जागासिनो नै मैफ्रा अन्थाव अन्थावनो गांसो जादों बैथिंजाय आरो गान्दा दं हरै गोजानावसो अस्ट्रिच दाउ दं आरोना लोगोफोर नै थाबायबोगासिनो गग्लें गग्लें थाबायबोदों नै दाउआ खाथियावबा जा गिदिरखा आरोना लोगोफोर आं गोजाननिफ्रायसो दैखांदों नालाय एसे फिसा नुदों आरोना दाउ दं आरोना नै जा गोजौखा गोदनायाबो जा गोलाव नेरा हरै थांलाय हरै फैलाय खालामगासिनो आरोना लोगोफोर ओरैबायदि गिदिरखा नै बायजोआव ओंखारनो नागिरो खोमा हरै थांलाय हरै फैलाय खालामबाय थायो खाथिथारावनो नायबाय नै बे जाबाय फिसा आरोना एसे फिसा दाउआ बेयो मबाइलावबा फिसा नुयो खिन्थु मोगथाङाव गिदिरथार नै लोगोफोर बे जाबाय मै गिदिर आरोना गांसो जागासिनो दं नेरा ओरैबायदि बुरजा दं आरोना लोगोफोर जा गिदिर गिदिरखा मैया नै दै लोंदों नै बेहाय मैया फख्रियाव हरैबो मेरला दं नै लोगोफोर बेवहाय गोरियाल दं आरोना लोगोफोर गोलेर ना गोरियाल होननानै बुङो मासेया दैयावसो दङ लोगोफोर बैलाय मासेया नैरा दैयाव उन्दुनानै दं आरोना मासेया बोरियाव दं नैबे जाबाय बोरियाव आरोना बाय धनेस दाउ आरोना ओरैबायदि माने बुरजा दं आरोना नै लोगोफोर जा समायना नुखायो ओरैबायदि गिदिर गिदिर आयै अन्थाव बाथावनो गुफुर गुफुर थब्ल' थब्ल' आदार नागिरदों लोगोफोर नै फख्रियावहाय ओरैबो दं आरोना बुरजाथार फालो फालो गेलेगासिनो दं मालाय नै बेवहाय गल्डेन मांकि दं आरोना लोगोफोर मानै गल्डेन मांकिया गेलेलायगासिनो दं नै बेजों बे गेलेलायगासिनो दं आरोना दायो जोङो न'आव थांसै लोगोफोर जा मेंगुलायथारबाय जिब जुनार नायनानै नायजोबनो हायासै लोगोफोर ओंखामबो उखैबाय नालाय मेंग्लिलायबाय बेखायनो नायजोबला आरोना मालाबा फैबा आरो नायफिनलाबायनोसै आरोना लोगोफोर दिनै जाथ'बाय आरो बिसिमहालागैनो बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै दे लोगोफोर बाय बाय